बेखौबो बुंनांगौ गैला आंहा बिनि थाखाय अदरज' जानायलाय बयबो गाज्रिथ' नुखागोन बांसिन आइजो माहारिनि बाथ्राफ्रा बांसिन गनायजाथाव जायो नालाय नाथाय आं रावखौबो दाय होनो साना दायनिगिरिया आंनो मानो होनोब्ला जाय रायलायग्रा मास्टार आरो जाय आं मुं लालासिनो केस हैदों जाहैदों आं चार्चआव दंमोन फ्राइडेआव जोंना वे अफ द क्रस जायखौ क्रुसनि लामा होननानै बुङो बे जायो शुक्रबार नैबे लेन्टेन सिजन धुप फकनि सम होनो गुड फ्राइडे जायैनि सिगां आं बेखायनो फन हमनो हायाखै पुलिसनिफ्राय फन फैदों कच बिहारनिफ्राय माने बिसोर ज' दंहैयो केस हैदों जाथाया माब्रै बिसिम थांखो सानदों मोथो फुल प्लेन एन्ड पलिसिमोन नामा आंनि गोरोन्थिया बेनो जे रायजोनि सिगाङाव जाय आंनि बैजों रायलाय गोबाङानो मोनथिखागौ जोंहा दासान्दि एमजे आरो प्रितिनि गेजेराव गोबां दावराव दावसि जागासिनो दङ मानि थाखाय एसेबां दावराव दावसि जाखो सानैजों एसे मोजां मोनलायनानै अनलायनानै जुलि जानानै आरो दा मानो बेबायदि जादों लोगोफोर आंथ' सिगांनिफ्राय बिसोर सानैनि भिडिअखौ नायबोखाबाय थायो नालाय मोजांबो मोनो नायबोबाय थायो आङो गोबां नायो बिसोरनि भिडिअखौ होबानो हिन्जावनिखौबो नायो आङो हौवानिखौबो नायो दा बिसोरनि दावरावखौ खोनानानै एसे दुखुबो मोनदों मानो बेबायदि जानांगौ जाखो मानो थाखाय एसे गाज्रि मोनलायनाय जानांगौ जाखो मा दुखुनि थाखाय बेबायदि ना लोगोफोर बिसोर एसेबां बुजिखायो मोनथिखायो एसेबां गोबां मानसिखौनो बुजायबोयो गोबां मानसिखौनो सल्युसन होबोयो बिसोरनो आरो बिसोरनि गेजेराव मानो बेबायदि जाखो लोगोफोर ना एसे अनलायनायनि गेजेराव गथ'बो सासे जोनोम जाबाय अनलायनानै बुजिज्लायनानै थानांगौ बेबायदि गारलायनो नाङामोन नागारलायनो नाङा सानैजों बुजिलायनांगौमोन सानैजों एसे मोजां मोनलायना अनलायनानै मोजां मोनलायना जुलि जानाय दा मानि थाखाय बिदि जाखो गारमारलायसिगोन नामा मा जाखो मानि थाखाय आं सिगांनि भिडिअखौबो नायोमोन नालाय सिगांनि अनलायलायनाय भिडिअफोरखौ नुनानै आरो दानि दावराव दावसि जानाय भिडिअफोरखौ नुनानै एसे दुखुबो मोनो गाज्रिबो नाङो मानोना एसे मोजां मोनलायना जुलि जानायनि उनाव बेबायदि जाबा मा जाहोननि थाखाय बेबायदि जाखो नायगासिनो थायो आं दाबो नायदों बिसोरनि भिडिअफोरखौ जोबजासिम सानैनि गेजेराव मारै मा जालायदों आरो सिगांनि अनलायनायनि भिडिअखौनो एसे देखायलांनोसै आं नोंथांमोनाबो नायसन बेसे अनलायलायोमोन सानैजों दा माबायदि गाज्रि मोनलायनाय जाखो लोगोफोर एसे दुखु मोनो नायनानै सानैनि गेजेराव बेबायदि जानायखौ मानि थाखाय बिदिसि दावराव जागासिनो दङ सानैनि गेजेराव ना लोगोफोर नायलांदो भिडिअखौ सिगां माबोरै अनलायोमोन आरो दा मा जागासिनो दङ बेखौनो एसे देखायलांनोसै आङो जादों ओमफ्राय बे एसे गोरा जादों अरनो हायाखै आं दाख्लैहाय बिखुनजो फैबा बानायनानै गालांदोंमोन बेसारा ओमफ्राय बेखौ आं दा नैबे मानि गुर मोनलाय खेजुरनि गुर बिराद साफा बेजोंहाय संफिननाय आं होखाबायमोन आं एसे खम मोनबावदों गोदैखौ थाब गलिनायनि थानोसै आं बिदि खावसे होखाबाय आं हामबाय स्टार गोदानखौ बर'नहैनोसै आं नांगौ नंगौ क्लास 8नि गथ' नुथिलायदोंमोन मा रेडि खालामखो नोंलाय आंहा बेसेबा गोबावनि उनावसो नै बेखौबो दा भिडिअ खालामनायानो बोसोरसे बारफैबाय आंहा दासो बेखौबो अर्डार खालामना लाबाय आङो भिडिअ खालामग्रा स्टेन्डखौबो लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दासो आंना जाहैबाय आंहा दख'ना नै जोमग्रा नै बे दख'ना आरो बे जोमग्रा आरो लोगोसे बे ब्लाउस नाय लोगोफोर ब्लाउसआबो नै एसे डिजाइन गोनां ब्लाउसआबो लोगोफोर बे जाहैबाय बेनि सेट जाहैबाय बेयो आरो बिथिंजाय नै गोमो बैसागुआव जोंहा बर' बाथौआरि नालाय गोमो नांखागौ बेनि थाखाय गोमो दख'नाबो लाबोबाय गोमो दख'नाखौ माने जोंहा फंबायनि हिन्जावासो लाबोना होफैदों जोंहा फंबायनि हिन्जावखौ आं मा जागोनथाय दा आं बाराबो सोमोन्दोफोरखौ मोनथिलायलाङा लोगोफोर जोंहा फंबायनि हिन्जावा आंनो लाबोना होफैदों बे नै दख'नाखौ क'क्राझारनिफ्राय आरो बे दख'नाजों नैबे जाहैबाय ब्लाउस सेट लोगोफोर नै बे दख'नाजों ब्लाउसआ गुफुरखौनो लाबाय नै मारै नुदों नाय लोगोफोर नाय बेथिं बे जाहैबाय बे गोसोम ब्लाउसआ बेना ओमफ्राय आरो बेथिंजाय नै सिम्पोल ब्लाउसबो लाबोदों आं लोगोफोर नै नायदो
मारै मारै नुदों नाय लोगोफोर मोजां नुदों ना नै बिथिंजाय ड्रेसफोरा आंना नै बेनो जाहैबाय आंहा बैसागुनिया लोगोफोर नै जाहैबाय नै लोगोफोर आंहा दखनाया बे बैसागुआव गाननो थाखाय दखना गोदानानै बेखौ लाबोबाय आं मारै नुदों लोगोफोर खोथा हरदो लोगोसे नै जोमग्राया बे आरो लोगोसे बे जाबाय ब्लाउस गोदानबो लाबोदों लोगोफोर नै बे ब्लाउस गोदान आरो बिथिंजाय नै बेफोर जाहैबाय सिम्पोल ब्लाउसबो लाबोदों आं लोगोफोर नै माखौ गाननाय जायो सिम्पोलबो लाबोदों आङो एसे बुरजायैनो लाबोबाय नै लोगोफोर गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना लोगोफोर आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर बैसागोनि सोरहा मा लाखो आरो आं मा लाखो मा लाबोखो बेखौनो एसे देखायलांनोसै बैसागुआव गाननो थाखाय लाबोनायखौ एसे देखायलांनोसै लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम आं मा लाबोखो बेसे देखायलांनोसै